से दुखुनांथाव खौरां मिमां गगामुखनि सासे बर' लाइमोननि दुखुनांथाव जाथाय नखराव गोरिब रांखावरिनि आंखालाव लेखा फरायालासै सासे मानसिया अरुणाचलाव खामानि मावनो होननानै लांदोंमोन नाथाय बेयावनो गोबां गिलिर खामानि मावनो होनाय जाहोनाव उन्दै बैसोआवनो गावनि जिउखौ धंस खालामनानै लानांदों। नखराव रांखावरिनि आंखालाव मोजां ट्रिटमेन्ट लानो हायैनि जाउनाव बारानिफ्राय बारा जालांनायखौ मिथिनो मोननाय जादों। बिनि उन्दुनायखौ नायदो एसे माबायदि उन्दुनो खस्थ'यै उन्दुनांगौ जायो। बिराद फायथंना बिदि इजिल' उन्दुबाय थानांगौ जायो ना ओमफ्राय ओरै बेलथायना उन्दुनो हाया आथिं फोलावनो हाया ओमफ्राय ओरैजाय इथिं बेलथायनो हाया बेलथायनोबो हाया बिदिनो हरसे उन्दुनांगौ जायो। आयौ मानसि खस्थ' नायलाय बिदिनो बिसिनायाव मेथबनांगौ जायो फारसेल' बिदिल' ना आं गिबायलै नोंनि उन्दुनायखौ हरसे गोजौ बिदि उन्दुनांगौब्ला मा जागोन हरसे उन्दुलांनो हायो जानो बिदि उन्दुनो हालाङा हरसे उन्दुनो हाया आरो ना सानबेसे जोरगोन बिदिजोंलाय दे सिखारदो। दुखु मोनगोन ना मोना नों गावखौनो बेबायदि जानायखौ दुखु मोनो ना मा खालामनो फैसा थाखा गैया ना बिमा बिफाखौ गोसोखाङोना गोसोखाङालाय नोंथ' दा बारा गिदिर नङा होनदों उन्दै बैसोसो बिमा बिफाखौ गोसोखांना गाबोनो ओंखारा नोंलाय गोसोखांबालाय बिमा बिफा थागौमोन आंखौ बेबायदि जोथोन लागौमोन सानगोन ना साना नों दायो सानो सानबालाय मा खालामबावनो उफायथ' गैलाना दे मुलि जानानैसो थांना दंमोन मुलि गैयाबाथ' गैला दाहालागै दा मुलियाबो गैला आथिङाबो सानाय आथिङाबो सायोना गान्थिफोरनि ख्रब मोनजोबो ना दे ओमफ्राय नों गावखौनो मोजां जागोन सानो ना बिदिनो थाबाय थागोन सानो नोङो जेनेबा मोजां जानाय माबोरै मोजां जानो फैसा थाखा गैयैखायनो मोजां जागोनखौ आसा खालामा आरोना बे समाव आं बिसोरनि न'आव मोनफैबाय आरोना नैबे एक्सुवेलि बिदानि न' ओमफ्राय बिनि न'आव बैयावमोन आरोना ओमफ्राय बारा थानायनि बिदि फैनायनि परिबेस गैया नालाय आं नैबे न'आव फैबाय आरोना बेखौ लेंबोबाय आं बिसोरनि बिदानि न'आवनो लेंबोबाय आरोना बेनो मानसिया थ' आं बिसोरनि न'आव फैबाय आरोना मानसिया बेनो नैबेयाव माने मानसिनि कन्डिसनखौथ' नुखाबाय नोंथांमोना दानि ओमफ्राय नामखौ खोन्थागोन नामा बिनि नामखौ एसे असि दैमारि बिफानि नामा मा नाम मावरिया बिमानि नामा ओमफ्राय गामिया मा गामि नोंसिना बाहुनि पस्ट अफिसखौ मिथिगौ पस्ट अफिस नोलोबारि ओमफ्राय जाहैबाय मिंमां हालाम गगामुख धेमाजि डिस्ट्रिक्ट आरोना मानसिफ्रा फ्राय माने एड्रेसखौ खोन्थायिनि थाखाय गोबां दुखु मोनो नालाय आं फ्राय एड्रेसखौ नोंथांमोननो खोन्थाखाबाय आरोना ओमफ्राय मानसियाथ' नैबेनो मानसिनि नामखौ मा होनोमोनलाय असि दैमारि ओमफ्राय बिनि बैसोखौ खोन्थागोन नामा बेसेसो जाखो ओरैनो हमनानै ला नोङो मथा मथि जानोब्ला 35 इमान होआ नाय ना 20 बोसोर माने लोगोफोर 20-22 बोसोराव माने सासे मानसिया ओरैबायदि स्ट्रं जायो आरोना सासे माने हेल्दी माने सेंग्रा बैसो जायो थ' सेंग्रा बैसोआव नोंथांमोना नैबेनि मानसिखौ नायबा नुगोन आरोना माबायदि कन्डिसन जाखो नालाय नोंथांमोना सासे माने 70-80सो बैसो जानाय सासे बोराय बायदि नुगोन आरोना थ' बेबायदि बोराय माबायदि जाखो बिनि कन्डिसना माबायदि मानो थाखाय बेबायदि जादों बोरै बिदि जाखो बबाव मा बिदि जाखो बेखौ नोंथांमोना फारसेनिफ्राय फारि खोन्थालांगोन आरोना नोंथांमोना न'खरनिफ्राय एसेसो खोनासंलांबानो जाबाय ओमफ्राय गावबो खोन्थागोन बोरै बिदि जानाय देलाय नोंनि ओमफ्राय बे माबाया बोरै बिदि जानाय खोन्थानो हागोन ना सिमेन्ट रोगानानै जादोंना सिमेन्टखौ अबाव रोगानाय नोङो हालङाव नों सोर थांफानाय बेदबारिनि बर'फ्रासो लांदों बेदबारिनि
नामखौ मिथिया आं बे लांग्रा मानसिखौ नोङो नामखौ मिथिया मिथियो दरमाहा होदोंना हाजिरा होदोंमोन नोंनो लांनाय समाव होआखै बेनो होआखै फैसाबो होआखै जेबो होआखै Mo simego sampai bungkut kan to. Tolong बिकाबो बिकाबो बेसे गोबाव लाखिनो Bayar ame ditemu-temu betul. बिराद जादों बेसे गोबाव लाखिनो नोंखौ एसे जादोंआनो खोमा 12 बोसोरसो लाखियो 12 बोसोर ना 12 बोसोराव ओमफ्राय नोङो थाइबेसे होनाय फैसाखौ होआखै थाइसेबो थाइसे होआखै Selenam na ओमफ्राय bisa lo. न'आव बोरै फैगोन नोङो? Araru to. बिदिनो आथिंजों फैगोन आथिंजों फैदों अरुणाचलनिफ्राय गुवाहाटीनिफ्राय गगामुखनिफ्राय गगामुखसिम माजों फैनाय जेनेबा आथिंजों नोंहा गगामुखसिम माजों फैनाय होनदां गारिजों लांदां लांदां गारिजों Ang badik sistem alam na sida-sida ulah. Orang nam bulu so. ओमफ्राय नोंनि बे जिखिनि कन्डिसन बे माब्रै माब्रै बिदि जायाखै एसे खोन्थानो हागोन नामा इसमिट लानानै गोदोनाखौबो सिदा खालामनो हाला बिदि नांगौ जादों ओरै बुंनो हायाखैना इयो Orang pa jauh खस्थ' मोननानैसो orang pa matungan ओमफ्राय बिदि बेखौ लांग्रा मानसिया बिदि ट्रिटमेन्ट डाक्टारनाव नायगोन ना नायाखै Sambil lenam dung kam. नायाखै नायाखैना ओमफ्राय सोर सोर थाफायोमोन नोंजों लोगोआव होमबानिया जायाखैमोन इदि ए। इयाव न'आव फैनानै फैनासो जाफैबाय ओमफ्राय बेसे गोबाव माबा डाक्टारनाव बिदि ट्रिटमेन्ट नायनाय जागोन ना जायाखै Tapi teman to. नायाखै नायाखैना ओमफ्राय सोर सोर थाफायोमोन नोंजों लोगोआव Saya lenam na ruran. Arawam lah. साब्रै Misal दंमोन बर' ना मामोन लोगोफ्रा बहानिमोन बिसोरो जुनायनि देवरिसो देउरि गोजा ना ओमफ्राय बिसोर जेबो जायाखै आरोना नों बायदि बेबायदि थ' लोगोफोर माने नैबे माने बिनि बैसोखौ खमब्लाबो माने 25-30 बोसोरसो जाबाय होनदों आरो ना माने न'खरावबो मोजां एक्जेक्टलि बुंनो हायाखै मानो होनबा बेनाव माने डकुमेन्टस गैया आधार कार्ड गैया भटार कार्ड जेबो डकुमेन्टस गैया आरोना बेखौ माने एसे सेंग्रा बैसोआवनो लांनानै अरुणाचलाव सासे बै बर' मानसि लानानै गावसोरबो सिनायानो बे मानसिजों थांफानानै बियो अरुणाचलाव थांफानानै माने खामानि मावदोंमोन आरोना खामानि मावनाय समाव माने बियो खामानि मावबाय थानायनिथ' बिदि जायाखिसै बिराद अजन हेभि खामानि मावनानै माने खस्थ' मोनदों आरोना खस्थ' मोननानै ओमफ्राय बेखौ जेबो माने ट्रिटमेन्ट खालामाखै जाहैबाय लांनाय मानसिया लांग्रा मानसियाबो खालामाखै मालिकाबो खालामाखै ओमफ्राय बिदिनो खस्थ' मोननानै लासै माने हजों थानाय समाव बिदि जायाखैमोन आरोना ओमफ्राय न'आव फैनानै नैबेबायदि माने दाखोनखौ माने एकदम खमब्लाबो 70-80 बुंखादों 70-80 बोसोरनि जानाय कन्डिसननि बेबायदि बोराय फैबाय आरोना नङाब्ला नै बिसोरो माने नैबे बिदा बेबो नायलाय बियो बिदा बेबो सबसे माने न'खरनि गेजेराव उन्दैसिन आरोना खालामना नायबा माबायदि 70-80 एकदम माने बोराय बैसोनि नुबाय आरोना ओमफ्राय थाङै बिनि कन्डिसना नेक्स्ट समाव मा जागोनथाय बेखौथ' जों दा मिथिनो हाला आरोना नोंथांमोना माने अननानै जुदि सापर्ट होनो गोसो दंब्ला नोंथांमोना अननानै सापर्ट होनो हागोन आरोना माने नोंथांमोना बेखिनि भिडिअखौनो नोंथांमोननो देखायदोंमोन मानो होनबा माने जोंहा बर'जों बर' एसेब्लाबो बयबो माने सापर्ट होलायलायो नालाय अननानै जुदि गोसो गुदुं दङब्ला आरोना भिडिअखौ नुदोंब्ला नायसनदोंब्ला अननानै एसे सापर्ट होलायलायबानो जाबाय आरोना ओमफ्राय बिदि न'निफ्राय न'आव लाबोखांनायनि उनाव बिदि डाक्टारनाव ट्रिटमेन्ट लानाय जागोन जायाखै डाक्टारनाव बे माबाया डिब्रुगड़आव दङमोन डिब्रुगड़आव लांदोंमोन आरोना डिब्रुगड़आवनो बोसोरसे थाहैदों बियो बोसोरसे न'निफ्राय नायबाय थादों आरोना बोसोरसेखौ न'निफ्राय माने इसा नागिरा मानसि दं ओइ मेरि Ani buat sisa betul. Lumita pa. नायबाय थादों आरोना Sisa pun ekete olop bhalo hol. Par pasot eketo ganilo aru. Tarpora etietu kobo noaru no. এবার চিকিৎসা করছে ভালো অনেক भालो हानाय ना Ami ओमफ्राय नों सिकित्सा खालामखांनायनि उनाव मोजां मोनदों ना माबायदि देहाखौ em tu देहाथ' मोजाङैनो ओमफ्राय दा सिगांनिफ्राय गाज्रिसिन कन्डिसन ना मोजांसिन कन्डिसन मोनदों दायो दा एसे गाज्रियानो जादों गाज्रिनिफ्राय गाज्रि जालांगासिनो आरोना ओमफ्राय सिगां नोंनि जेनेबा नों बिदि जानायनि सिगांनि बिदि फट' सट'फोर दंना गैया dengan to. गैया फट'आ फट' गैयाना आगोल दंमोन गोमाबाय खोमा Kusingan to. ओमफ्राय नोङो फरायगोन ना फरायाखै फरायाखै थाइसे थाखोसे फरायखायाखै ना सुबाय बायोमोन ओमफ्राय नोंनि जोनोम जायगाया बबेहायमोन बेयावनो बेयावनोखा बेयावनोखा आरोना थ' मोखांखौ नायबा एसेबाबो नोंथांमोना हमनो हागोन बिनि बैसोखौ खिन्थु नोङो टटेलि बिनि शेप माने बिनि गटे बडिखौ नायजोबबा बोराय नुगोन आरोना बेबायदि कन्डिसना दिनैनि दिनाव Ada nenga. बोराय बायदि जाबाय आरो जेनेबा नङा होमबा माने खमब्लाबो बिनि बैसोखौ दायो ओरैनो नायोबा 70-80 बोसोर जानाय बायदि नुबाय नङा होमबा थ' मानो बेबायदि जाखो कन्डिसना 20 बोसोर 20 बोसोर थ' आं मथा मथि हमबाय आरोना नोंसोरबो खोन्थानो रोंला नालाय बेबायदि आरोना लेखा सेखा आधार कार्डबो गैयाना बानायग्रा बानायाखै दाबो बानाय जायोना दाबो बानायनाय माने बानायनानै दोन हायो हायोबा बानाय खिन्थु लेखा मोनसे नांगोन खिन्थु लेखा मोनसे दिहुननानै दोनबानो जाबाय
माबायदि लेखाखौबा दिहुननांगौ राजा बियो बै जेनेबा उन्दुलांनो हायोना मोजाङैनो मोजाङै उन्दुनो हाया हायाना खेंख्रायाव एसे ओमफ्राय सायो नामा बे नोंनि माबाफ्रा जायो बबे जेराव सायो जेनेबा बिखुं जेराव ओमफ्राय सिदा खालामनो हागोन ना हाया नों माबाखौ हाया एसे लरायबानो थायोलै लरायबा सायो जायो गान्थि थ' बेनो आरोना ओमफ्राय माने ओरैनो न'नि कन्डिसनफ्राबो बिदिनो नालाय बारा थाखा फैसाजों एभेलेबेल नङा ओमफ्राय नैबे बुस्थुआ बेन जाबाय आरोना नैबे एक्सरे खालामबानो मिथिगोन एक्सुवेलि बे बुस्थुआ मा जादों नङा होमबा एक्सरे खालामबानो बिनि बेमारखौ हमना मोनजोबगोन मा जादों मा जायाखै थ' बे एक्सरे खालामनायाथ' जाहैबाय दाना थाखा फैसानि मेन प्रब्लेम नङा होमबा जोंनि नैबे एसे गोरिब न'खराव माने थाखा फैसानि मेन प्रब्लेमखायनो बे एक्सरेबो खालामनो हायाखै नायनोबो हायाखै थ' बेनिखायनो बेबायदि बेयो माने फारसेनिफ्राय सानसे उनाव सानसे बिदि सानसे बाराय बिदि जालांगासिनो दं आरोना ओमफ्राय सिगांथ' बेबायदि नङा होनदोंमोन आरोना मानसिखौ ओमफ्राय दा नैबे सानसेनिफ्राय सानफ्रोमबो माने बिदि बारायलांगासिनो दं आरोना लासै माने कन्डिसना गाज्रिनिफ्राय गाज्रि जालांगासिनो दं मुलि मोजाङै ओमफ्राय दा नोङो माबा खालामनो हागोन ना खामानि मावनो हागोन ना आलादा खामानि मावनो हाया मोजां नङा थाबायनो मोजां हायोना ओमफ्राय मोखांखौ गोमो नुदों आं नोंखौ माबा मोनसे बेमार साफादों नामा दन्दि दं नामाथ' माबा जन्दिस उन्दुनोबो ओंखारो नामा उन्दुनो ओंखारो उन्दुनो ओंखाराबा जन्दिस गैयालै आरो सिमेन्ट नङा जानो सिमेन्ट बानाया बिनि जिथुनिखि बडिनि माबा स्ट्राक्चार बेखौ खनसे देखायनोसै आरोना नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय बियो बेबायदिनो थानांगौ जायो आरोना बियो माने सिदा गसंनो हाला बेबायदिनो बेन्ड जानानै थाबाय थानांगौ जायो थाबायनोबाबो बिदि बेन्ड जानानै थानांगौ जायो आरोना माखायनो बेबायदिनो गंनानै थाबाय थायो सिदा जानो खायदा खालामबा माबायदि मोनगोन जेनेबा सिदा देलाय हायाना सायो नामा आच्छा सायनो आरोना सिदा जानो हाया बेबायदि बैसोखौथ' 20-25 होनदों नामा न'निया आं दानि बारा बुंफ्लांबाय आरोना 25-30 जादों होनदों आरोना न'निया बबेदों माने दानि आन्दाज खालामनानै बिसोरनो 20-25 जागोन आरोना ओमफ्राय हिनजाव लागोना लायाखै जेनेबा हिनजाव होआखैना दाथ' कन्डिसनाव बेबायदि जाबाय नामा सिगांफोर लाखांबाय नामा सानदों आरोना लायाखै आरोना दा बेबायदि मानसिनो मा होननानै हिनजावनि खोथायाथ' बादान दोन नङा होमबा गावनि देहाजोंनो बुहुत माने दा जुजिनांगासिनो दं बोरै माने खायदा खालामबा मोजाङाव फैगोन बिदिसो जुजिगासिनो दङ ओरैनो माबा ओमफ्राय आथिङा बे गोसोम नुदों मा जादों बे आथिङा अर सायनासो जादों नै बिथिङाव अर सायना जादों आरोना माने गोजां बोथोर नालाय दायो अर सायबाय थानो गोनां जायो आरोना बेमारिबो जालांबाय मानसिया फारसेनिफ्राय बेबायदि बेन्ड जाना थाबाय थानो गोनां जाबाय नालाय बेमारि जालांबाय आरोना फारसेनिफ्राय साफा लांनानै मानसिया उन्दुनोबो ओंखारबाय थायो होनदोंमोन बिदिनो मोनफा जालांबाय थासिगोन नङा होमबा माने खस्थ' मोनलांबाय नालाय थ' माने न'खरावथ' बेबायदि बेखौथ' नायनो हाला जाहैबाय नङा होमबा मानसियाबोथ' दासो देरफुनाय सेंग्रा बैसो न'आवबोथ' नायनो हाला थ' नोंथाङा ओमफ्राय दा दिनैनि दिनाव सोरबाफोर जुदि अननानै जुदि हेफाजाब होनो गोसो दंब्ला होयोब्ला नोंथांमोना मा सानो दा होजानो लुगैयो ना मायो एसे फोरमायना होदो होमबा जों बर'जों बर' एसे नायलायदो हेफाजाब होलायदो नै मानसिखौथ' नुखाबाय माबायदि जाना दं जेनेबा न'खरावबो दुरबल नालाय बेखौ नायनोबो जोंहा सुबिदा जायासै लांनाया लांबायमोन डिब्रुगड़आवबो लांदोंमोन लांनाया थेवबो मोजां जायासै मा उफाय खालामबा हामगोन मा उफाय खालामबा जागोन मोजाङै माबोरै फैगोन बेखौ नोंथांमोना एसे निजों बर' हिसाबै मा हेफाजाब होलायबानो जाबाय थ' न'खरनिफ्राय बेबायदि रिकुवेस्ट खालामबाय आरोना नायगिरि नोंथांमोना जुदि अननानै बे भिडिअखौ जुदि नायसनदोंब्ला आरोना जाय नायो अननानै नैबेनि बेथ' बैनि बैसोआथ' बारा जायाखै नालाय अननानै बिनि इयुनखौ नायनानै सोरबाफोर जुदि अननानै हेफाजाब होनो गोसो दंब्ला हेफाजाब होनो हागोन आरोना आं अननानै नै बिथांमोननि माने इसोरनि एकाउन्ट नाम्बारफोरखौबो आं नैबेयाव साफायनो हागोन नोंथांमोना नायनानै सोरबा जुदि अननानै हेफाजाब होनो गोसो दंब्ला बे एकाउन्ट नाम्बारावनो सोनानै हरनो हागोन आरोना एसे एनै फैसाफोरखौ हेफाजाब हरनो हागोन जाहाथे माने मोजां डाक्टारनाव लांनानै एसे सिकित्सा खालामनो हायो नङा होमबा थ' बेखिनियावनो मोनसे फोरमायफिननो आरोना नोंथांमोनसिम दहायथ' आं सोंनायाव बिथांमोना खोन्थानो रोङाखिसै मानो होनबा माने बावनानै थायो गोबावनि जाबाय नालाय ओमफ्राय मानसिखौथ' बिदि लोगो मोनबाय थानाय जाया नालाय ओमफ्राय मानसिफ्राबो कन्डिसनाव बेबायदि नालाय थ' बेखौ जाय माने अरुणाचलाव लांदोंमोन खामानि मावनो बेयो मानेथ' बर'आनो आरोना ओमफ्राय माजरबारिनि होनना बुंदों नामखौ मा होनदोंमोन खोनासंबानो जाबाय आंबो गोसोआव थायासै देलाय मा नाम होनदोंमोनलाय
रन्जन गयारि रन्जन गयारिया लांदोंमोन आरोना नोंखौ ओमफ्राय बे मानसिया नोंखौ जेनेबा बेबायदि जानायखौ खबर लागोना लायाखै दिनैसिम खनसेबो लायाखै लाफायाखै ना नोंखौ न'निफ्राय लांनाय ना अबावबा लोगो मोननानै लांनाय नोलोबारि नोलोबारिनिफ्राय नोलोबारियाव नोङो मा खालामनो थांदोंमोन जेनेबा ओरैनो थांदोंमोन आं लोगो मोनदों ओरैनो थांदोंमोन लोगो मोनदों बोरैथो सिनाखि जालायनाय नोंसोरो मबाइल दंमोन आरो बे फैसा होनानैसो लांदोंमोन आंखौ बेनिफ्राय थगायनानै होआखै होआसै आरो ना नोंखौ बोरै सिनाखि जालाय जेनेबा बोरै रायज्लायजेननाय नोंजों आंबो बेखौबो नुवाखै माला माला फैना इयाव थाखो मिथिया आरो ना काप न कांगिन न थ' आं माने बिसोरनि रायलायनायखौ एसेबाबो खनसे नोंथांमोना बुजिखाबाय आरो ना नोंथांमोना बारा रायलायनो रोङा आरो ना एक्सुवेलि मानो होनबा बाहेरायाव बारा माने रावजोंबो आभाब गैया नालाय सोरजों माबायदि रायलायनांगौ बारा इसेबां माबाखौ रोङा आरो ना थ' बेखौ जों नायग्राफ्राबो एसेबाबो बुजिनानै लानांगोन नङा होमबा बेबायदि कन्डिसन जोंनि बर'फोरनि गेजेराव सोरबा अनफावरि दंब्ला नैबे बिथांमोनखौ सापर्ट होनो थाखाय आं नैबेखौ खावलायनाय जाबाय आरो ना बिथांमोना माने न'खराव राहा गैया नालाय जेबो बेनिखायनो माने नैबे एकाउन्ट नाम्बारखौ नायनानै नोंथांमोना अननानै नैबे एकाउन्ट नाम्बाराव सोनानै हरनो हागोन आरो ना जाय जाय माने गोसो गुदुं दङ जाय जाय माने अनसुलिफोर दङ नोंथांमोना बे एकाउन्ट नाम्बारखौ नायनानै अननानै सोना हरनानै नैबेनि जिथुनाखि ट्रिटमेन्ट एसेसो हेफाजाब हरलायनो हागोन आरो ना बयबो थ' आं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव गुरैयै आर'ज गाबना होनाय जाबाय आरो ना बिथांमोननि थाखाय आं नैबे एकाउन्ट नाम्बारखौ नोंथांमोना मोजां सिनायाखैब्ला टाइपिं खालामनाबो होनाय जागोन आरो स्क्रिनाव नायब्लानो जाबाय बिथांनि नामा माने बिथांनिनाव बिनि नामाव जेबो माने डकुमेन्टस गैया ओंखारदों दहायनो ओमफ्राय बिनिनो बियो बिदा ओमफ्राय बिनि नामा नोंनि नामखौ एसे खोन्थालाय देलाय तिलक दैमारि तिलक दैमारि नालाय ओमफ्राय एकाउन्ट नाम्बाराबो